इसोरनि गियान मोनैखाय मोजां परामर्श होयैखायथ' जादों बेफोरो। दा आं बेफोरखौ एसे बुंनानै जे जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बुजिनो हायो आं बेखौ एसे परामर्श होनो हास्थायदों। मालाखि 2:11 जुदाया रदाइखौ सिफायनानै इजराइल आरो जेरुसालेमाव मुगैथावथाव हाबा मावबाय। खारन जुदाया फोरबुजों हामजा जानाय गोथार जायगाखौ खालाय खालामनानै मालाय मोदायनि बिसाजोखौ बिया खालामदों। जाय मानसिया बे खामानिखौ मावदों बियो बिरगोनफोरनि फोरबुनो लागै सालामि बावनो लाबोब्लाबो फोरबुआ बिनि फोलेरनि साफ्रोमखौबो जाकबनि खाम्बुनिफ्राय संहार खालामगोननो। मालाय मोदायजों हाबा जाबाय ओंखारगौ दा? गिर्जायाव बाखोनायबाय सिंस्पिरेसन टिमाव थालायलायबाय, गीत खनलायलायग्रा जाबाय, फोरबु होनलायग्रा जाबाय, आरज खालामलायग्रा जाबाय, थांनानै एनसि हौवाजों हाबा जाहैबाय। बाथौआव जाबा आफा बोराइ बाथौ होनहैबाय। मालाय मोदायजों हाबा जायाखै खोमा? जादों दा? होमबा नोंनि एमान फोरबु होननाया, गान खनलायनाया, मेथाइ खनलायनाया महा थांखो? महा थांखो? नंगौना नङा? एसेबां इसोरखौ बाख्नायलायबाय नोङो।